Long live, long live, long live, long live, Jayanta Basumatary long live, UPPL जिन्दाबाद, UPPL long live, Pramod Bodo जिन्दाबाद। माबादि मोनदों जिहेतु नोंखौ दिनै बनरगाव बियाबनि रायजो राजाफ्रा लोब लोबै बरायदों? थारैनो गोजोननाय मोनदों, खारन जोंनि UPPL दोलोनिफ्राय 9 नं बनरगाव समस्थियावहाय आंखौ आरोबाव सेकेन्ड टाइम होननानै बुंजायो, फैगौ सेप्तेम्बर मासाव जानो गोनां, सेप्तेम्बरनि 22 तारिखआव जानो गोनां जे बिटिसिनि बिसायख'थि, बेवहाय बनरगाव समस्थिनिफ्राय आंखौ आरो केन्डिडेट हिसाबै फसंनायनि थाखाय दा दिनैहाय मोनसे हाबाफारि लादों जोंनि बनरगाव ब्लकनि सिङावहाय, जे केन्डिडेटखौ बरायनाय, अदेबानि आंखौ बरायनाय। बे बरायनाय हाबाफारियाव जोंनि समस्थिनि मोनफ्रोमबो हारि माहारिनि जोंनि UPPLनि सोद्रोमाफ्रा बाहागो लादों। बेजों लोगोसे लक सभानि सोद्रोमा जयन्त बसुमतारी साराबो बाहागो लादों। लरेन्स इस्लारि पार्टि क'क्राझार इस्ट एसेमब्लिनि MLA बिथाङाबो बाहागो लादों। लोगोसे गुबुन गुबुन जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि सेलनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादों। आरो जोंनि ब्लकनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय बेवहाय लोब लोब बाहागो लादों। दा बे बाहागो लानायखौ आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे बाहागो लानायनि गेजेरजोंनो मोनसे जिनिसखौ आङो बिसास लानो हादों बा फोथायदों, थारैनो जोंहा प्रमद बर' सारनि दैदेननाय जे BTR, बे BTRनि जे गाहाय बिबानगिरि, बे बिबानगिरिखौ लानानै प्रमद बर' सारा जेरैबायदि खामानि मावदों, बेखौ फ्राय रायजो राजाफ्रा गोजोननायखौ दिनै बे रोखोम लोब लोब हाबाफारिनि गेजेरजों, बे हाबाफारियाव लोब लोब बाहागो लानायनि गेजेरजों जोङो जे मिथिनो हायो। बेवहाय आङो ओरैनो सासे केन्डिडेट हिसाबै दिनैहाय आङो नैबे बाथ्राखौ बुंनांगोन, थारैनो बेक्तिगत हिसाबै गोजोननायाथ' थाबाय, नाथायबा बेवहाय केन्डिडेट फसंनायानो देरसिन बाथ्रा नङा। बेवहाय जोंहा फैगौ 22 तारिखआव जे बिसायख'थि जागोन, बेवहाय देरहाहोनो थाखाय गोबां जोंनि रायजो राजाफ्रा, जोंनि कर्मिफ्रा खामानि मावनांगोन। आं नुनो मोनदों बे जेसेबां दिनैहाय बाहागो लादों, साफ्रोमबो जोंनि समस्थिनि सिङाव थानाय साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा लोब लोब बाहागो लादों आरो मोनसे सर्तबांसा लादों, जेरैखि जाया बनरगाव समस्थिखौ देरहानांगौ, बे मोनसे सर्तबांसा मिसन बनरगाव बे रोखोम मोनसे सिद्धान्त लानानै बा थांखि लानानै दिनै लोब लोब बाहागो लादों। आरो आङो दिनैहाय मोनसे बाथ्राखौ बुंगोन, थारैनो नैबे बाथ्राया नंगौ जे प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय दिनै BTR ओनसोलावहाय सोलायनाया जथेस्थ' जादों। सोलायदों होननानै बुंबा एक नाम्बारावहाय बेहाय सान्थि जादों। थांनाय समावहाय गोबां असान्थिमोन, बेवहाय बर' नान बर' मोनसे परिबेस दंमोन, बियो दिनै जोब्बाय। भिजन डकुमेन्ट मोनसे कनसेप्टनि गेजेरजों BTRआव थानाय बिभिन्न जनगस्थिनि थाखाय बोरैबा डेभेलप खालामनो हायो, बोरैबा समयसाफोरखौ समाधान खालामनो हायो, बिनि मोनसे वे एबा बिनि लामाखौ बिथाङा नागिरनानै भिजन डकुमेन्ट माने दिहुनदों। आरो बिनि गेजेरजों प्रमद बर' सारा गुबुन गुबुन हारि माहारिनि समयसाफोरखौ समाधान खालामनो नाजादों। दा बेजों लोगोसे प्रमद बर' सारा जोंनि BTR ओनसोलनि गोबां जे समयसा दङ, बे समयसाफोर मेइनलि बुंनो थाङोबा बे हानि समयसा, हा फात्ता होनायनि समयसा, बे गोबां समनिफ्रायनो सिगां समनिफ्रायनो मोनसे समयसा हिसाबै दंमोन। बेखौ दिनै प्रमद बर' सारा फ्राय फात्ता मोनै जोंनि रायजो राजाफोरनो दिनै हानि फात्ता होनाय जादों। बेजों लोगोसे सोलोंथाइ सिक्षानि सायावबो प्रमद बर' सारा गावनो एडुकेसन डिपार्टमेन्टखौ लानानै दिनै जेरैबायदि मोनसे डेभेलप खालामदों, जोङो खोब बाख्नायनांगोन प्रमद बर' सारखौ। रिजाल्ट हिसाबै जोङो थांनाय बोसोरावबो आरो देग्लायबो मेट्रिकनि रिजाल्टआ चिराङा माने आसामावनो नाम्बार 1, आरो हायार सेकेन्डारियावबो बाक्साया मोनसे गोजौ पजिसनाव माने लानो हादों। बे गासैबो जिनिसखौ नायनानै दिनैहाय थारैनो BTR बासिनि जेसेबां रायजो राजा दङ, बेहाय कनसियास माने सिटिजेनफ्राबो खोब मोजां मोनदों आरो साधारन रायजो राजाफ्राबो मोजां मोनदों। आरो प्रमद बर' सारखौ आरोबाव 10-15 बोसोरसो बिथांखौ खामानि मावनायनि सुबिदा होनांगौ होननानै मोनसे सिद्धान्त खालामदों। बेखौ नायनानै आङो दिनै गोख्रोङै बुंनो हायो प्रमद बर' सारा दिनै बिनि दैदेननायाव आरो जेरैबायदि मोनसे माबाजों खामानि मावदों निस्सय जोंहा फैगौ सेप्तेम्बर 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव जों देरहागोन, जों हारसिङै सरकार दानो हागोन। नोंथाङा बियाबाव देरहागोन होननानै जिहेथु बेयाव बिपिएफ आरो बिजेपिनि बिजाथिया गोख्रोङै फोसावदिंगासिनो, रोखा हिसाबै जोङो देरहागोन। मानोना आं ओरैनो बुङाखै, माने एकर्डिं टु डाटा जोंनि इउपिपिएलआ बबे गामियाव बबे पलिं बुथ्सआव बेसेबां मोनगोन अलरेडि जोंहा क्लियार। खारन मोनसे फर्मुला प्रमद बर' सारा माने खालामदों, बे फर्मुला जाहैबाय मा फेज 1 फेज 2। बे फेज 1 फेज 2नि गेजेरजों ओरैबायदि मोनसे माने जोङो सेन्सास खालामनाय बादि जादों जे एक्सुवेलि बबे गामियाव बबे पलिं बुथ्सआव जोंनि सापर्टारा बेसेबां दं, बेखौ जों अलरेडि खावना खालामबाय आरो बेखौ अनुमानिक हिसाबै जों खालामाखै, एखे उइथ डाटा उइथ माने फेक्ट्स एन्ड फिगार जों बेखौ दिनै खालामनो हाबाय। दा बेखौ नायनानै ओरैनो बनगाव समस्थियाव 56,000 सामथिं, बेनि गेजेराव जोंहा 10,000सोआनो कास्टिं जाया, माने भटआ जाया, बिदिब्ला 46,000सो जागोन। दा एकर्डिं टु डाटा जोंनि आखायाव दिनैहाय माने 25,000सोआ जोंनि आखायाव दं। दा आङो मानो देरहागोन होननानै बुंदों, बेवहाय मोनथाम कर्नारनि माबाया जुजिनाया जागोन। मोनसेया जाहैबाय मा इउपिपिएल जों नाम्बार 1आव थागोन, सेकेन्डलि हयथ'बा बिपिएफआ थानो हागोन, थार्ड हयथ'बा बिजेपिआव थागोन। दा बे 46,000खौ जुदि मोनथाम एंगेलाव जुदि बोखावनाय जायोबा जोंनो 50%नि बारा मोनखाबाय। आरो बे अनुमान हिसाबै लानाय नङा, बे एखे बियो फेक्सन फिगार, बे एकर्डिं टु डाटा। आङो बेखौ नायनानै आं दिनैहाय दाथि बुंनो हायो जों देरहागोन। बेवहाय बिजेपिआबो जों देरहागोन होनना बुंना लादों, देरहागोन होननायाथ' ओरैनो जाया, बेहाय माखासे फेक्सन फिगारनि खोथा थायो। बेनिफ्राय बिपिएफ बुंनो थाङोबा जोंहा राजिब ब्रह्मआ सिगाङावहाय बिपिएफनिनो केन्डिडेटमोन, नाथाय बिपिएफआ सरकार दानो हायैनि थाखाय बिजेपिआव थानानै बिथाङा माने दा प्रमद बर' सारनि दैदेननायाव इउपिपिएल बिजेपि सरकार जादों। बेवहाय मोनसे खाबु लानो होननानै बिथाङा माने बिजेपिआव हाबदों, बिजेपिआव हाबनानै बिथाङा दा एमसिएलए जादों। नाथाय दिनैहाय बे जिनिसखौ नायोबा लजिकेल खोथाखौ जुदि लानानै बुंनांगौ जायोबा बेवहाय बिपिएफनि भटआनो बिजेपि आरो बिजेपिनि भटआनो माने बिपिएफ। नाथाय बेवहाय सिङाव जे बिपिएफआनो बिजेपि जागोन बा बिजेपिआनो बिपिएफ जागोन जों बेखौ बुंनो हाया। खारन अलरेडि बिपिएफनिफ्राय सानै साथामसो मानसिखौ प्रजेक्ट खालामखाबाय आरो ओरैहाय राजिब ब्रह्म बिथाङाबो बिजेपिनि जानानै गावखौ प्रजेक्ट खालामबाय। दा बेखौ नायोबा बनरगावआवहाय माने मोनथाम पार्टिनिफ्राय केन्डिडेट थागोन, मोनथामनि बाराबो थानो हागौ। जों खोनादों सोरबा इन्डिपेन्डेन्टबो गेलेगोन होननानै, नाथाय इन्डिपेन्डेन्टफ्रा गेलेयोबाबो बेवहाय एसेबां फेक्टर नङा, बेखौ काउन्टआव लाजाया बे आरो। दा बे हिसाबै जोङो टटेल भटखौ नायनानै जों बेसेबां मोनगोन एकर्डिं टु डाटा जों देरहागोना क्लियार। Thank you.